खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरायना बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनै आङो गोदान टप आपडेट लाबोदों लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बांसिनानो ओनोबाथाय फंबायमोन बिनानावमोन नोंसोरनि थाखाय आरोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सांग्रां जायो ना जाया जायखिजाया नोंथांमोननिसिम आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो बहुत माने इम्पोर्टेन्टखाय आङो लाबोनाय जाबाय बे भिडिअखौहाय आंनिसाय सिगां बहुत मानसिफोरानो फेसबुक पेजाव होखांबायमोन बे भिडिअखौ बिनि उनावसो आं लादों जायखिजाया बहुत रिस्कि थायोथ' बेफोरबायसा भिडिअखौ हगारनो थाखाय इनिखायनो आङो मानसिफोरखौहाय सिगां नायग्रोजोबना लादों बिनि उनावसो आङो नोंथांमोननिसिम लाबोनाय जादों बे भिडिअखौ बिदिब्ला बे बिनानावा मा जादोंमोन मा कारनाव उन्दुबाय थादोंमोन बिनि लोगोआ बेखौहाय सिखारनो थिनदोंमोन खिन्थु बे सिखारनो हायाखै ओरैबायसा फ्लाट जाना दं बियो जुमाय लोंनानैहा माने सिखारनोनो हायाखै गावखौ सामलायनोनो हायाखै बिनि गाननाय जोमनाय उदै नुजानाय नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों बेफोरखौ सब नुगोन खिन्थु बिनि बिमा बिफाया नुबा जे मा जागोन बिनि गामिनि मानसिफ्रा मा जागोन नुबाथाय बेखौ सानासै आरोना माने उन्दै बैसोथ' बेफोरबायसा बैसोआव बेफोरबायसा जायो खिन्थु गावखौनो गाव हमथानो हायाबाथाय बे बैसोआवनो माने मा जायो गथाय माने सिमा बारजोबो जेसेखिनि दं इसिनि सिमाखौ माने बारजोबखायो आरोना बिदिब्ला आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननोहाय बे भिडिअखौ आं दिन्थिनोसै आरो लोगोफोर बे भिडिअखौ नायखांनानै नोंथांमोना स्किप खालामनाङा मानोना बहुत माने मोजां भिडिअ जोंनि बर'नि अनलि बर'नि दे लोगोफोर आङो बेलेग गुबुन हारिनि लाबोआ खालि जोंनि बर'निसो लाबोयो नोंथांमोना स्किप खालामालासिनो बे भिडिअखौ नायनायनि उनावहा आरो आंनि नेक्स्ट भिडिअ फैबावगोन लोगोफोर बिदिब्ला नायदो Video galabai. Sekali. Oh, video. Ayo, macam dah jalan mai. Kau apa yang bukan sekarang? Sekarang. Ayo, kak berisi dan hatinya. नोंथांमोना निश्चय नुखांबाय जानो हागौ बिनि उनाव जोंफोरा सासे मादैनि भिडिअ लाबोदों आङो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन इन्जय लानो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजोंनो जाहा मादैया ओरैबायसा माने गरमदों थानो हायैनि जि मोजां ड्रेस गाननानै दुगैदों आरोना लोगोफोर माने ससियेल मिडियायाव दिन्थिदों आरो नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामदों बे मादैयाहाय बेखौबो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना इन्जय लानो हागोन बिदिब्ला जाहा बे मादैया माबोरै ड्रेस गाननानै मोसादों बिदिब्ला नोंथांमोना इन्जय लानो हासिगोन आरोना बिदिब्ला नायदो बे भिडिअखौबो नायनानै नोंथांमोना इन्जय लाबाय जानो हागौ दा नेक्स्टआव आङो लाबोनो थांगासिनो जोंफोरहा आदै मादै गाबनोसो ओंखारो आरोना आङो बेखौ नायनानै ओरैबायसा अननाय दं जाहा आदैया मा बुंबावनो आरोना गावनि वाइफ उन्दुनायखौनो बिथाङा ओरै खालामनानै भिडिअ लाबाय आरोना ओरैबायसा मोजां भिडिअ लादों तारमाने ओरैबायसा रमान्टिक मुडआव भिडिअ लादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायबाथाय गोदोनि आदै मादैमोननि अनलायनायखौहाय गोसोखांफिनजोबगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला बोरै अनलायदों बिसोरो नोंथांमोनाबो एसे इन्जय लादो आयै मादै एसे मोजां मोसादों उफ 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 बुंथाव जायि पारफेक्ट मोसादों बाप रे बाप मा होनबावनो आरोना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना जोंफोरनि मादैनि एसे मोजां जानजाय सिमाव मोसानायखौहाय नोंथांमोनाबो इन्जय लादो आरो लोगोफोर बेखौ नायनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खिन्थानोसै बिराद माने गिदिर आपडेट नटिस आंनिथिंनिफ्राय बियो नोंथांमोननिसिम जाय मानसियाहाय जोंफोर एफा खस्थ नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोयो जोंफोर फेसबुक पेजाव नागिरो भाइरेल भिडिअ सोरहा मा जादों सोरहा जायाखै सोर मा हगारदों बिनि उनाव जोङो भाइरेल भिडिअ मोनबाथाय जोङो पुरा फुल नायजोबो जोंफोरा एमबि जोबो पुरा फुल नायजोबनानै बिनि उनाव जोङो डाउनलड खालामनानै आरो खेबसे नायबावो जोंफोरनि मबाइलनि बेटारि जोबो समझ रहे हो ना मबाइलनि चार्ज जोबो जोंफोरा डाउनलड खालामखांनानै नायबाबो बिनि उनाव जोङो एडिटिं खालामनानै जोङो
आपलोड खालामगोन मबाइलाव बेयावबो जोंफोरा एमबि जोबगोन बिनिखायनो सेंग्राफोर सिख्लाफोर आदैमोन मादैमोन नोंथांमोनाहाय फेसबुक पेजाव भाइरेल भिडिअखौ नायनाङा दे आंनियावनो फैनानै नायजोबनो हागोन संसाराव मा जादों मा थायाखै सबखौनो होजोबगोन आं नोंसोरनि थाखाय दे अच्छा हमको सिखा रिया है स' बिदिब्ला आङो जि भिडिअ होनो नागिरदों नोंथांमोना बे भिडिअखौ इन्जय खालामनो हासिगोन झुमका दिलाऊंगा कंगना दिलाऊंगा सब कुछ मैं लाऊंगा तेरी कसम चंदा चुराऊंगा तारे भी लाऊंगा सूरज झुकाऊंगा तेरी कसम तभी तो मेरी जान दीवानी बनोगी मुझसे शादी करोगी मुझसे शादी करोगी झुमका दिलाऊंगा कंगना आयै मादै इफोरबायसा बुंनाङामोनलै मादै गाज्रि मोनसिगोन ना नोंथांनि आदैया मादै आदैनि सिगाङावसो सिरि सिरि खोमा सेंनानै बुंनांगौमोन मादै मानो इफोरबायसा जानला मानला बुंलाबायखो नोंलाय मादै मानसिफोरनि सिगाङाव बिदिब्ला लोगोफोर जोंफोरनि मादैया मा होननानै बुंखो नोंथांमोना खोनासंनानै लादो आयो जा खस्थ'हाय गोलाव गोलाव सोनानै बख'फिननो जा खस्थ' जा दिगदार सैथिबो जा गोलाव गोलाव गिदिरनो सोनानै बख'फिननो जि खस्थ' सोलाय बख'लाय खालामो जा दिगदार साजोबखायो सालायखायो सहस नङा आयै जारला जि गिदिर गोलाव सोनानै बख'फिननो खस्थ' बिराद जारला उफाय गैया नोङो ओमफ्राय मावालाबो जाया लाङालाबो जाया देखायथारनोसै आं नोंसोरनो देखायथारनोसै दे नोंथांमोनाथ' खोनासंबाय जानो हागौ जोंफोरनि मादैनि बुंनाय रावखौ बिराद मोजाङै बुंदोंमोन आरोना जोंफोरनि मादैयाहाय बिदिब्ला नोंथांमोना निस्सय इन्जय लाबाय जानो हागौ जोंफोरनि मादै बुंनाय रावखौ खोनासंनानै बिदिब्ला नेक्स्ट भिडिअखौ नायदो नोंथांमोना हेलो लोगोफोर नोंसोरो बेखौ नुदोंना लोगोफोर बेखौ नुदोंना बेखौ मा सानदों लोगोफोर मा सानदों मा माल सानदों नोंसोर लोगोफोर मा माल सानदों बेयो निग्र'नि बेयो आमेरिकानि लोगोफोर माल नै जा गोलाव गोलावखा लोगोफोर नै निग्रु आरो आमेरिकानि माला बेनिखायनो जोंनि आसामनि बर' सिख्लाफोरा निग्रुजों थांदों लोगोफोर निग्रुजों मानो होनब्ला निग्रुनिया बिराद मोजां ना लोगोफोर नै फायखं जा गोलावखा नै लोगोफोर आरो जों आमेरिकानिया नै लोगोफोर आमेरिकानिया जा मोजांखा नै लोगोफोर मथौ गोलाव लोगोफोर बेनिखायनो जोंनि आसामनि सिख्ला मोजांफोरा आमेरिकायाव खारदों निग्रुजों खारदों लोगोफोर जोंनि आसामनिया नै फिसा बर' सेंग्राफोरनिया हारसा सेंग्राफोरनिया बेनि थाखाय जोंनि आसामनि सिख्लाफोरा निग्रुजों खारजोब्बाय नै जा मोजांखा निग्रुनिया नै आमेरिकानियाबो जा मोजांखा ओमफ्राय इसोरनिया इबो आलुआबो बिदिब्ला जोंनि मादैया मा लादोंमोन आखायाव नोंथांमोना नुबायना मादैया मा लादोंमोन आखायावहा फारसेथिं आमेरिकानि फोरला लादों फारसेथिं निग्रुफोरनि फोरला लादों लोगोफोर आरो गेजेरावनो आलु लादों जोंनि आसामनि माने बर'फोरनि मादैया जोंफोरहा माने लानो बै फान्थावखौ मोनासै फोरलाखौसो मोनबाय आरोना मादैया जि मोजां लाना खिथिबायदों मादैनि गथ' गथाया नुबाथाय मादैखौहाय मा होननानै सानगोन लोगोफोर मादैनि गामिनि मानसिफ्रा मा सानगोन एफा गाज्रि सानगोन माथो मादैखौलाय थोद मादै इदि जालाबायो सोरबा आजिखालि सिख्ला मानसियानो खालाया नोंसो खालायो होमबा लासिं सिंसो मोनथारबायलै मादै आङो नोंनि खालायनायखौहाय
स' बिदिब्ला बे टपिकखौ बेयावनो ज्राब गारनोसै लोगोफोर Once more! आं बारा गोलाव खालामबाय थाला सनाफोर फंबायमोन आदैमोन मादैमोन आंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आं बे भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्ट थाखायसो लाबोदों आरोना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दा मोनसै मानसिजों मानसि अराय सम मिलायना थानांगौ आरो गोजोनहै थानांगौ साननाय हनायफोरखौ मोजाङै लानांगौ स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै अन्नानै लोगोफोर लास्टावहा नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै सनाफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेबाङाव दोनथ'नोसै आङो बाय बाय